Kelima senafarani Jobanivlog sesantamखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माइजो जोबफावबाय महर लानसनाफोर दामगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोसिनाय लाम जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय ब्लाउसआ मैयानियानो बिदि नङा सुनाफोर जेनेबा फुङाव गानबाय दा सुलायबाय माने बियो ट्रोब सोबानो जायो नालाय आंथ' गुदाम गोनां ब्लाउसखौ बारा इन्टारेस्ट मोना आगोलनि ब्लग्सफ्रावबो बुहुत खिथाखादों आङो ओंखायनोथ' गांनै गस्ला एकदम जामग्लिजासिम मुसिग्लिजासिम गानदों आङो बटाम गैयि बेबायदि ट्रोब सोग्राखौ दा बेखौबो ट्रोब गोसोम गांसे दंबावोमोन बिजिनियाव थाबोदों नागिरनानै मोनाखै आरोना फैनाय समाव आइया अबेहाय दोनसनखो मिन्थिया स्राय गानफिनबाय साननो नाङा जे फाग्लिया गांसेखौनो गानबाय थायो मोनामफुं बिदि साननो नाङा बिदि नङा ओमफ्रायथ' बिदि सिगांनि बोसोराव आङो हराव अखा हादों होनासो हरसे अखा हादों फुङावबो ज्राव ज्राव अखा हादों आरोना बिराद सान्थि गोजोन रबिबारजों जाबजों गोबाव उन्दुबाय बेनिफ्राय दासो लाहार फाहार आरोना जानायनि 8टा बारलायलायबाय ओमफ्राय नै गाइखेर गैया मैया लोंजोबदों फिसाफोरबो बिमाबो सा तेजपाता गांसे गांलाफा होनानैहाय लाल सा आरोना एकदम मोदोमफुर जाबाय तेजपाताया बिराद गोबाव जाबाय लाल सा लोंनाया दिनैसो लोंसै सुजि गोदि दंमोन नालाय बादाम गरनैसो होनानै बेखौनो एवनानै जानोसै ब्रेकफास्ट ओमफ्राय नै अखाया दासो गारदों आरोना थावबो जायगाफ्रा सिदोमा सिदोमि मोजां गोजा बै हाग्राखौ ओमफ्राय आङो मा होनना बुंनो बे आब'आ फुथ'नांला नामा जारौ हायाबो सुस्र'यो बाला गोजा फैफाबाय थागोन होननायखाय आङो फुथ'वाखिसै आरोना थावबो एसे दानगोन आङो थाथ'थोंसै गरम बोथोरावहाय सान्दुं थिं थिङाव हाग्रा थायोबा मोजांसो नङा होमबा एसे गानो मानो मोजां जायो ओंखायनो थाथ'नोसै होननानै दांथ'वासै आरोना ओमफ्राय नै दैस्लुं एसे थालायलायबाय ओरैबो कन्टिनिउ बिमा बुरैनि खामानि ओरैबो कन्टिनिउ दे जायो एलाय जाबाय जाबाय न'थ' दहाय सुदों आङो सिखारग्रा ओमफ्राय ओरै कन्टिनिउ दे बाबा जिकेखौ मा खालामनो साफा खालामबा बिदिनोसै आं नालाय जाब्रा डेन्स बेनिफ्राय बेनि सिगांनि ब्लग्सआहाय जनाफोर कमेन्ट सेक्सनाव अफ जादों आङो अन खालामो जेरै थेनै ओमफ्राय आरो अफ जाफिनो हारसिंनो 1 मिनिट थानानैनो बेफोरबायदिनो जाफिनो आरोना बियो माने आङो एकदम हमनो हाथारबाय आङो गुगोलाव सार्च खालामनानैबो मोन्दों सिगाङावबो जाय भिडिअ'आव नों गथ'फोरखौ बहुद टाइमनि बांसिन लायो स' बे भिडिअ'आ कमेन्ट सेक्सनाव अफ जानानै होयो आरोना मानसिफोरजों जादोंना जायाखै आं मिथिला खिन्थु जेराव भिडिअ'आव गथ'फोर बुरजा टाइम लाफादों बेयाव आरो अफखासै आरोना किड्सनि भिडिअ थांबाय नालाय बियो ब्लगिंआव फैला खोमा मा रिजन मिन्थिया खिन्थु अफ जायो अट'मेटिक अफ जाखायो आरो उन्दैफोरनि होग्रा हुसि थायोबाबो अफ जायो आं प्रमान मोनबाय आरो भिडिअफ्रावहाय मोनसे नङा मोननै नङा जेराव जाय भिडिअ गथ'फ्रा बांसिन थायो बियो अफ जायो स' टेनसन लानो नाङा आंना मानो अफ जादों होननानैहाय ओमफ्राय ओंखायनो आं बे भिडिअ बारा लाफाया आङो गथ'जातफोरखौ आरोना साइडैसो दोनगोन आङो कमेन्टनि रिप्लाइ खालामनो होमबासो बिराद मोजां मोनो बेनिफ्राय सनाफोर बिराद दुखुनि खोथा आरोना कयेकजन आगैमोना बुंदों आब'आ आजिखालि आंनि कमेन्टखौ रिप्लाइ खालामला मा खालामला होनदों ओमफ्राय आं बुजिनानैनो मोनलायाखैमोन आं डाइरेक्ट वाइटि स्टुडिअ'आव थांनानै कमेन्ट सेक्सनाव थांखायो बेयावनो जाखिनि कमेन्ट दं ओंखारखायो ओमफ्राय आं रिप्लाइ खालामा मुङा दोनखाथारा आरोना ओमफ्राय मिन्थिया आगैमोना बोरै आंनो कमेन्टखौ रिप्लाइ मोनाखैथाय नोंमारगौबो खोमा बोरै रिप्लाइ जायाखै आं मिन्थिया खिन्थु आंबो साननानै दङमोन बे हार एक भिडिअ'आव कन्टिनिउ जायो आगैमोन आब'मोन बिदा फंबाय आंनि कमेन्ट खालामो ओमफ्राय बिसोरनि कमेन्टखौ आंनि भिडिअ'आव आं मोनाबा सानबाय आरो बेस्थ' खोमा कमेन्ट हरनो सोलाबाखै खोमा बा नायनो सोलाबाखै खोमा बेबायदि साननानै थाबाय आरो आङो खिन्थु बिदि नङानो बिसोर नायो कमेन्टबो हरो खिन्थु मोनथिया आंनि रिप्लाइखौ बोरै मोनफिनाबा आं बोरै नुवा बिदि कमेन्टखौ दा आंबो एक्सपार्टबो नङा जाहैबाय आगैमोन आं रिजनखौनो बुजिनानै मोनाखै आरोना आं माने मोजांसो मोनो आं एथ' गिदिर इउटुबार नङा जे आङो माने कमेन्ट रिप्लाइ खालामख'नो हालायलायि बाट बिराद लेट जायो आंनि कमेन्ट रिप्लाइ खालामनायाबो मालाबा फुङाव भिडिअ हगारनायखौनो गुड मर्निं हरनायखौनो आङो माने गुड इभिनिंआवसो हैनो मोनो मालाबा गुड आफ्टारनुनाव होनो मोनो आरोना माने गालाय गुजाय जानानैहाय आङो माने मबाइलखौनो दांनो मोना जायो एखमबाहाय ओमफ्राय आगैमोन एकदम साननो नाङा सासेल' नङा सानै साथाम साबैसे जाखो आं पात्ता मोनला खिन्थु बेबायदि माने आंनि कन्टिनिउ नायग्रा कमेन्ट हरबाय थाग्रा आं रिप्लाइ खालामनो मोनबाय थाग्रायानो आंखौ माने बुंबाय आरोना आगैमोनाहाय आब'आ आजिखालि कमेन्ट रिप्लाइ खालामला आंनिखौ रिप्लाइ खालामला आगै बिदि नङा आगै बिदि सानथारनो नाङा खिन्थु मा रिजनाव जे कमेन्टआ हाइड जानानै दं आं बेखौ मोनथिला आंखौ बिदि कमेन्ट हरबायना आगैमोन आं गोसोआ बिराद बोरैबा मोनो आरोना आं मानो कमेन्टखौ नुवासै आं बहा थालांफ्रांखो कमेन्टआ बोरै हाइड जाखो
कमेन्ट सेक्सनाव थांनानै बिराद चेक खालामहैफिनो आङो ओमफ्राय आं नुवा आरो ना आगैमोन गाज्रि मोनो नाङा आं जान बुसके नुनानै मालाबाबो कमेन्ट रिप्लाइ खालामहरा मुवा थाया आङो सोरबा गाज्रि बुंदोंबाबो बेखौबो रिप्लाइसो खालामखायो आङो आरो ना मोजां रोखोमनिसो रिप्लाइ खालामखायो आङो आंनि थाखाय बियो बिराद सिरियास मेटार जाबाय आरो ना आं बिराद गाज्रि मोनो जे आंनि नायगिरिफ्रा आंखौ इसिबां मोजाङै कमेन्ट हरदों आं बेखौ रिप्लाइ खालामनो मोनाखै हरफिननो हायाखै मा खारनाव आंखौसो हरफिनाखै सानगोन ना आगैमोना खिन्थु बेबायदि नङा आगैमोन आं मोनथिया आं बेनि खारनखौ आङो चार्ज खालामनानै नायबावगोन मोजाङैहाय आं सल्भ खालामनो नाजागोन आरो ना स' गाज्रि मोननो नाङा भिडिअखौ नायबाय था आब' मोना हाइट जादों जायाखै बेखौ साननो नाङा कमेन्टखौ होनानै दोनबानो जाबाय आरो ना सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनैनि ब्लगआव मा सेयार खालामाखै नोंथांमोनजों आरो ना खेलें खेसें आसिखौ होनाय उनाव सोनाफोर आं ओंखाम ओमफ्राय दालि जाननानै लानो हाबाय ओमफ्राय रबिबारबाबो आंहा जेबो गैया थाङाखै नै बेखौसो एवगोन दालि ओमफ्राय बेखौ एवलाबाय आं जागोन आरो ना बे आसार जाफालाबायनोसै बेनोसै मालायफ्रा दिनै सानडे स्पेसियेल सानडे माबा माबा आंना गैया बेनो आरो दुगै लोबै जायै लोङै सोनाफोर देर्स गुस्लायनानै ओंखारलायबाय हाबाफारियावहाय 1 थारिख हाबबाय नालाय एल' हैनांसिगोनलाय आंनि थाखाय एल' थांनाय नङामोन एसे दंबावोमोन जानो आन्था कयेक दिनसो थांबावगौमोन खिन्थु बिखुनजो बिमानि थाखाय मानि अर्डार हरथारनांगौना स' एल' हैग्रोनोसै आवगोल बिमा फिसाजोल' आरो ना फिसालाया थाङा जाहैदों रबिबारबाथाय बिहा न'आव गावनि नायथाव बुस्थु जायो जाहैदों मालाय कार्टुन बेनिफ्राय आरो थांनो बायो बियो सामफ्रामबो स्कुलाव ओंखारबाय थानाय नालाय रबिबारबाथाय थांनो बायो न'जों नांजाबनायखा भाराथियाफोर दंखायो सिन्था गैया आरो ना स' थांनानै फैगोनसै बिमा फिसा गरमथार आंबो बिराद ओंखारनो बादोंमोन बाट उफाय गैया लालियाफारानि जों आलासि बिथांमोन फैदोंमोन आरो ना थांनो ओंखारबायबो हाइलरि ब्लग्समोनाव फैदोंमोन हाइलरि ब्लग्सनि बिजावजालिया बिहामजोसो जायो नालाय ना मा होनो गामिनि मानसि फैनायाव एसे लोगो हमफैयाबा देनां हाबा खेराइ जाबा लेंहरजानाय नङाना एकदम एक्सट्रा खालामथारगोन जोंखौ ओरै दङ ओमफ्राय फिसालासो जायोहाय आंहा आफासो मैगंफ्रानो बुजोब्बाय नामा लोंग्रा जानानै नामा आं हालाहाय ओमफ्राय नै मालिका थांनो ओंखारबायबो आरो ना बेलासिनि ओमफ्राय आङो मालखौनो हरनो रोंबावाखै ओइ माला मोजाङै सानखा दा गांसे खम जालांबा मुस्किल जागोन नोङो बिदाय हरनोसै बिथांमोनखौ ने आबै लाय बड' हस्टेलाव थाग्राया बेनो ओमफ्राय जोंना थांनो थाखागोन सम नोंहासो आयु माबा लैहोर मोनबाय आङो भिडिअ थानाय फट' लाबाय आङो एकदम माने मानसिफ्रानो गुफुर नुजोबबाय आरोना सान्दुंनि फहरजों फिसाजोखौ हस्टेलाव दोनहैसिगोन ना नै नोंस्राबो सासे नांगौबा गैखाला बाथाम खानांसिगोनसो उनथिं आंहाबा बाथाम खानांसिगोन नोंगौ आंहाथ' बैदियाव आंथ' नैदियाव जिरायनांगौब्रा बिदियावसो खुनुरुखुम नै बिदियाव ओरैबायदि थोआ आरोना बाथाम खानांगौ आंना खानांखागौबा थांदो होमबा दे बन' ओइ मोजां फराय दे थांदो मालाबा लोगो मोनगोन मोजां फरायदो दोनहैबावनांगौ ओरै नारनांगोन नामा नारनांगौबा नारसिगोन बिमा दैया आरोना थांबाय आरोना थारमाने आंबो दा थांथ'नो मोना ना स्कुल बन्द' गैया आरो जेनेबा अनलाइनजोंबो हरजायोमोन एकाउन्टाव सोनानै ओमफ्राय मायाबो बुंहरबाय मानसिफोर थांनो जखन हरफादो होमबालाय होननानै ओंखायनो हरफाबाय बिसोरनो माजे हरफानो मोनो आंहा बिसोरबो फैखायो नालाय फिसाजोखौ नायनो गेजेर ओंखायनो हरफानो मोनो आरो मान्थलि खरसा हरखानांगौ नालाय ओंखायनो थाङो मान्थलि बबाहाय नै आंहा बारा गथ'फोरखौ लाफाजाया बेनि आगोलनि ब्लगसो आंहा ओरैनो माबायानो गथ'फोरनि दिनैनो खमायानो अफ जानानै दङ बारा लाजाया मा बिगासिनो दङ मान्दे खानानै फानहरनोसै 30 थाखा मुथा जोंनो 20 थाखानि बायनानै लानांगौ ओइ आब' सना आंनि फिसाफ्रा रायज्लायगासिनो दं फिसौफ्रा र' ओइ नै माथो नाया ओमफ्राय बेयाव माथो हमफिनजानो मोनबावसिगोन आयै नाया थाफैफिनबावबा मोनलांनाय नामा दैया लोमबावबाय माने नै मैयानि हरसे अखाजोंनो हमनानै एसे हरफाबावाबा हरफिनबावाबा दाख्लैनि माबाया गोदि जाबावथोंसै एसे इयावनो थास' बिबार खनसेनो खाना लांसै दाख्लै बेयावनो खादों खोमसि खोमलाव सयथिबा इयाव थैगोनसो ओंहाय बेयावनो गेम दसे गरम बोथोरनि ड्रेसानो दाबो खाराखै बिराद मोसानो रोंगौ नालाय ओरैबायदि खेस्राखा
ओमफ्राय मालाय बिजावजालिफोर लाबोनाय एसे गाइखेर दङ जाहैदों बिसिना जेवारि लाग्रा गाइखेरा बिराद मोजां पियर आरोना बिखुनजो लाग्राया बिसिना बिखुनजोखौथ' आंहा बिजावजालिसो जायो बिसिनिखौ बिसोरखौ आंहा फिसौसो जाजोबो आरोना फिसौ फिथाइ मोनलाजोबनायसो फिसौजो फिसौला एकदम मोनसावलाजोबनायसो आरोना गाइखेर पियरनि गोथाव साहा लोंनानै थांनोसै न'आव थांबाबो गाइखेर पियरनि साहा मोनलोंखायो जोंनाव ओमफ्राय एथ'बां पियर नङा हजों थांबाबो एसे दैलावखौनो मोनलोंखायो आरोना दा सोरनिखौ लाखियोथाय आगोलाव बिपुलमोननिखौ लायोमोन हारसा बिपुलनिखौ आरो गाइखेरफ्राबो मा होननानै बुंनो सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि थाखायोना रुबारखायसो बेखिनि थानो मोन्दों आरोना ओमफ्राय लोंनानै थांसै सोरनाबा जायखिया बे मास हाब्बाय नालाय आरो माथो बे मासनि फैसाखौ बिखुनजोनो खरस जानो हरनो हाबाय फौजि बिथांनि फैसाखौ जोङो बिदिनो बिहामजो बिखुनजो फिसौ फिथाइ गथि गथि राननानै जायो आरोना बेबायदिनो फिसाला खामायनाय ना बेहाबो मोन्थाय दङ ओंखायनो एकदम मान्थलि आंना नगद पुरस्कार आरोना बेखौनो गोजोननाय थाबाय आं आरो माला थांनो मोनगोन माला मागोन फुजा बन्द'फोर नङाबाथ' थांनोनो मोननाय नंला खोमा आरोना ओमफ्राय भिडिअखौबो आं गोलाव खालामला मा देखायनो मा मानो जेबो गैया बेखिनियानोमोन थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ टेलेन्टखौबो थिं बायजानानै गालांदो आरोना स' थेंक इउ स' माच